Finally, guys. Jika hawa deh boleh. Today's vlog, guys. Nih, logofer. Oंखारलायबाय nih. अखाखौ नेबाय दंखायोमोन. फाइनालि अखा फैमारबाय. दा नै आं न'निफ्राय ओंखारबाय आरोना. फोथाराव थांसै फोथाराव. दिनै खोथिया फुनो नागिरदोंमोन. अखायाबो हाबाय नालाय खोथिया फुनोसै थाम-थुम गायनोसै आरोना. अखायानो गैयामोन नालाय दाखालिनिफ्राय गायनो हायाखै. हाल एवनानैल' दोनदोंमोन. दा आं फैबाय नायलांबाय थादो लोगोफोर. थांबाय थानोसै अखा हादो गायगासिनो. साथासो हमबाय आं. साथायाबो आंनि थालायाव दिनै आरोना नै बेहा आथिङानो गैबावा ससेल'. आंजों लोगोसे ओइ उनाव सासे फैबाय दं मामा आरोना. बिसाबो दिनै एवगोन जोंहानिनो हा खाथियाव बिसानाबो. एखेलगैनो एवनानै लाखानोसै दिनै ओमफ्राय गायनोसै. नायलांबाय थादो लोगोफोर नै. कुछ इस तरह का है गाइस हमारा गांव का लोकेशन. और गांव हमारा ये पूरा नज़ारा देख सकते हैं आप लोग. ये उधर साइड में सब घर, उधर साइड पे घर है, उधर भी घर है. घर ही घर. सो गाइस देखते रहिएगा. नायलांबाय था लोगोफोर. आं देखायलांबाय थानोसै. मा होनो केमेरायाव अखाखौ नांबाय थायो आरोना. ओंखायनो आं दा फ्रन्ट केमेरा सिगांजों लाला आङो. बेक केमेरा खिथिलांबाय थानोसै उनजों. नायलांबाय था. लोगोफोर नै दाखालिनि आलिया बेफोरबायदि जाबाय आरोना. थाबाय अखायाबो हागासिनो थाथ'नायनि नामखौनो लायाखै दासिमबो. बेनो हरैजाय गोसोम जाजोबगासिनो. ओजोंथ' हाखावजोबसिबाय बे. ओरैबो हागासिनो सोरगिदिं अखा. गाइस जायफोरा अखाखौ लामा नायनानै दंमोन बिसोरनि थाखाय चान्स होबाय आरोना. नै इसा मालाय गायनानै दाखालिनो गायदोंमोन. अखानि दैजों बारा जानानै थब्ल'जोबलांबाय नै. नाय लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना. बेबो बारा एसे फैसानि कें जाया दे. नै बेफोरबायदि जाबाय आरोना. जोंनिखौ गायजोब्बाय. जोंहाबो दायो फोमोनजोबनानै लाखाबाय. गाबोननिफ्राय फुनाय स्टार्ट जासिगोन खोथिया. बेनिफ्राय गायखावनाय लोगोफोर. स' लोगोफोर जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनदों बिसोरो नायलांबाय था बेफोरबायदिनो जेब्लाबो. आरो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोना बेफोरखौ आरो मा बुंनो आरोना. जायफोरा नायनानै मोजां मोनो लाइक खालाम लोगोफोर, कमेन्टबो खालाम. नै जोंहाना दा हालेवहांबाय दब्लायनैया. नै जों एवगासिनो आरोना. स' लोगोफोर नायलांबाय थादो ना मा बुङो. A few moments. फाइनालि गाइस दब्लायनै फोमोनखांबाय. नै दा दब्लायनै एवगासिनो. एखा हाबाथाय दब्लायनै. So that eyes of हरियाली गायफ्रामजोब्बायानो खावसे. बहुत मानसिफोरानो गायबायानो. गायनाय थाम-थुम जाफुजोब्बाय. अखाया दाबो हागायाखै गाइस. दाबो हागासिनो ख्रेब बेलेगथिं जाहादों ना हायाखै बेखौ मिथिला.
खिन्थु जोंनियाव ख्रेब ख्रेब हाबाय दं। दिनै फोमोनजोबनो हाबा गाबोननिफ्राय गायनोसै आरोना, ना मा बुङो लोगोफोर? जेब्लाबो निजिनिया जोबग'खांबाथाय एसे माइन्डआ फ्रि जायो, टेनसन फ्रि जायो। जेब्लासिम निजिनिखौ गायखाङा अब्लासिम होमबाना गोनो गोथो जाबाय थायो। माब्ला हागोन, माब्ला माबाखांगोन। दे होनबालाय हा माने फोरबो नुदोंना लोगोफोर जंबोनानै खिथिदों आङो। स' गाइस दे दोनथ'दो। नै लोगोफोर आं दाखालि बावै आलि खोलांनाया बेफोरबायदि जाबाय आरोना। गोरा बरिया गाजासै। बेदलावबो दंसोगारो आरोना जोंहानियाव इयाव। दा माइ गायग्रा हिन्जावफोरा गिसोलायगोन दा। सोरबा गायजोब्बायानो। ट्रेक्टराबो एवबाय दं। नायलांबाय था लोगोफोर। अखा हानायखायनो आं बारा भिडिअ खालामनो लानो हायाखै, हानाय नंला। स' फाइनालि लोगोफोर एवखांबाय जोब्बाय, दा न'आव थांसै। भिडिअखौ दोनथ'बाय दे। एसेखिनियावनो